দিছে তো কালি। ওই জোনটো ওইফালে নাবান্ধে, ওই জোনটো ওইফালে নাবান্ধে, ইয়াত বান্ধে আৰু উঠাই একদম लासै लासै हिउरासनि नाखौ नायनोसै जोंहा। आ तिमर तिम तिमर बाजि गिदिर नायफैलाय रलाय सना हिउरास हो ए अरा। तिम जा। सोरनि बे हिउरास हा हिउरास औ। ए अरा अरा आयु हिउरासा। दलद था तिम जा गिदिर गिदिर मोनदों। नै हिउरास नोंनिखौ लांगोनलै आं माथाम हिउरासनि भाग आंनि दे। औ देरसिना है देरसिनानो आंनि। हो नोंनि आखला मोनसे मोजां नङा दे। गेले गेले जाबायना। ए हिउरास नोंनि ना देखायदो। हिउरास आं लांसै ओमफ्राय नै नै तिम। तिम जा गोरलै गोरलै दंबावोमोन ना नै। नाफाम देनो नाफामाबो सातथानिल' दोननानै जायो। नाफाम देनायाथ' माला खनखांगोन? होमबा एसे सप्तासेल' दोनो जायो ओमफ्राय जाग्राफ्रा बाराबा जेखाइ लायनानै सुखांफैदोलाय। नायानो बारजोबो अखा हाबाथाय माबा एसे एसे बोखांनानै बे खर' फिसाया गैया। मा खालामदों? आंहा बेखौनो सोलाबो खोमा। दाख्लै 11 मानोबा एसे फिथि गोनांमोनलै। माइ हादों। बालथिंलै बोथां गंसे थां बालथिं नै बेखौ दै। ओरै फै ओरै फै। नांबाय थाला होनसै बाल मालाय लेंबा नांबाय थाला खोथायाव होनसै मा थांबानो मोनजाखायो नङाबालाय गोसोआ। फैदो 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 फैदो। आया एम्बु बुथारबाय मा होनबाय? थैबायब्रा। आल्ला होनबाय जोलै। है बेसे बुरजा जाखो बिबा? मेरला थैबाय। होमबालाय माथो होमबालाय माथो आं। बै हिउरास बै गिदिरा थांखा हिउरासना। सासेयावखौलाय न'आव जायो। फानगोन मानो जागोन माने मावाया हनै बावनो बेसेबांबा बुरजा दं बिसोर बासिगोन। फुङाव जि नायबाय नाखौ दहाय। हाला सोलाबला। बैयाव थांलाय फार्स्टआव नायाबो देरदों दे। खोनायाखै नायलाय साइड माबानाय। देनां मेरला ओंखारबा 35 थाखा 30 थाखा। 50 थाखा जाबाय। नाखौ दाख्लै बिदिनो जादों। हिउरासनि एम्बुआ खारबाय नोंना। गैया ओमफ्राय सोरनिखौ लानाय जाबायना आङो आइ आबौ नाफाम देजायो हनै आबौ। देलायलै एम्बुआ। दे बार खम दे बारा लेक्सिबाय थानाङा नालाय। बेलाय मा जाखो? मोनजाया दनाबानो लांजोबनोसै आङो। माने नोंनिसो नाया जोंनि हगारनायखौ। नङा माथोब्रा। एबार। ना फिसाखौ दा लाबोसै दा गारहरजोब। हगारना होफिन थैया। देनां गिदिर मोनबायब्रा। दाबो हगारजायोमोनथ'। हगारफिनसै नामा दाबो? हाब्रु गोजा नायानो एसे माबा खादोंलै उरायखादोंसो नायानो। दै देरनायालाय ना बेसेबां जागोन? गोनां मा गोनां? सोरजों लेब्रास? ओइ ए बैलाय ना खननायालाय मेरलाथार हिर'सना। मेरलाथार हिनजावा बेना। सोरबा सोरनिबा नाम होनोमोन बियो स्कुलाव फरायो ना मायो। मा नाम मोनलाय हिरास? हो हा? बावबाय। बावबायनो। खोन्थादोब्रा। हिनजावखौ बावबाय। हिनजावा मा बुरैसो बेना? मेरला दंथारो। आं लायाहाय। हौवाखौ। मा नाम मोनलाय? आं नामखौनो बावफिनबावबाय गोसोआव। बोरैमोनलाय टाउना? मानसिफोर गोनाङाव लाजिगोलां। सैमा गोनाङा। नोंनि सैमाया। मा गामिमोनलाय? मा नाम? आं सैमायानो गावनिसो। हा? गावनि। नङा बे सैमा गोनाङा फाग्लिया। नामखौ ना माबाखौ दालासै। मा नाममोन? औ। नावनो लखबना दोन। बयाव माबासो मोनदोंमोन फिथिख्रि फार्स्टआव बैयाव ओमफ्राय बे ओरै फैबाय बाबा हमबाय मेरला। देलाय देलाय लेक्सार होबाय थायो। हिर'सावसो ओंखाम जाहैगोनलै जोंहा दिनै। हिरास। जानोसै होनबालाय। ओंखाम गोरलैबा। बेखौ संनानै जाहोनो। नादु नादु। बे खाथियावसो थाबाय हनै। नादु। नोंखौ गोसोखांदों। थेरोखौनो बुथुमनानै जाबाय बायो। नै बिमाया बोरो मामिया? हिरास। हा? माइ थांखो? मामिया मा खालामदों? थांफिनबाय। सो। उन्दुयो? थोद दाबो सिखाराखै नामालै? मा सिखारा? सिखारबाय। सिखारलायलांबाय। ए आसुगुराव हाबोना? गावनो अलसिया होनबायबा। बेखौ माथो सिखारनो नागिरा। हो? बेखौ माथो सिखारनो नाङा। मानसि। बोरायानो नाङा खुगाया। बेखौ माथो सिखारनो नागिराबा मा खालामनो? खानाया मोजां सिनदोंब्रा सोरसिना? हो? हिरास। गिदिर गैयाबा गारफिनबावनो दाबोसै जाबाय। ओइले। मा? माबो देरदों लायग्रोनोसै देरबावाखै। नाया देरदों देग्लाय। जोंना सेमोना देरथाराखै। थेंगोना नंमारगौ नै जोंनाव। ना गिदिरखौल' हमदो ना गिदिरखौल'। आयौ। गावहा बारसिन। थाङा माया गावहा दैयाव बारसिन हैथारदों। बालथिं लांनो लांफै आबौ। बालथिं लाना ओरै लाबोदो थिखोनानै। बालथिङा बेखौ लांसै नामा? लाङा गिदिरखौ। गुंग्रायासो लादो नोङो। जानोहाय मा बुंग्रा मेना ना हौवा बियो। बांगालासो आंखौ लामारगोन नंलायलायदोंमोन। हो?